मा आसाम मा हिमाचल दिल्लीयावबो गिलु बालु दैबानाजों सुबुंफोरनि हाहाकार। बुंनो थाङोब्ला हादरनि राजथावनि दिल्लीयाव दायो दैबानानि लकडाउन। बे समाव दैबानाया दिल्लीनि सोरगिदिं ओनसोलखौनो थोरोबदों। ओरैहाय जमुना दैमानि दैया बे समाव दिल्लीखौ आरोबाव खैफोद गोनांसिन खालामना दोनदों। दिल्लीनि गोबां गोजौ गाहाय लामा दालांफोरावबो बे समनि दैबाना लोमसावनायखौ नुनो मोन्दों। दिल्ली सरकारा दै लोमसावनाय थासारिखौ नोजोर होनायजों लोगोसे सुबुंफोरखौ रैखाथिबो होगासिनो। नाथाय दैबानानि समाव न' बांफोरा लोमसावनायनि अनगायैबो बे समाव दिल्लीनि थागिबिफ्रा आरोबाव गुबुन मोनसे जेंनायाव गोग्लैदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला दिल्लीयाव दायो गोग्गो दै लोंनायनि फारसे गोबां आंखालाव गोग्लैदों। जमुना दैमानि साखाथि ओनसोलाव थानाय सुबुंफोरानो बे समनि दैबानायाव बांसिनै जेंनायाव गोग्लैदों। बेनि अनगायैबो दिल्लीनि गुबुन गुबुन जायगानि गारि मटर लाखिग्रा मन्दिर मस्जिद आरो माखासे गोनांथार लामाफोराबो दायो दैबानाजों लोमसावजानानै दं। फारसेथिं राहा गैयै जानांनाय गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ गाबोनफोर अखा नागारनायजों एसे रानलांनो हागौ होननानै दिल्लीनि सुबुंफोरनो मिजिंथि होदों। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावारसनि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6291623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।